Hello friends, welcome to my Bodoland Technical Mission Channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। आंनि मुङा मैहर लावारि। नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननो माबोरै मबाइलजों अनलाइन मानि आर्न खालामनो हायो बा गावनि रिसार्च खरसाखौ माबायदि दिहुननानै लानो हायो नोंथांमोन आं बेखौसो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोन जायफोरा मबाइलजों भिडिअखौ नाय नोंथांमोन आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव निउ भिजिटर्स बिथांमोनखौ खावलायो बिथांमोना आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे बेल आइकनावबो क्लिक खालामनानै होयो। मानोबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। फैदो जों दायो भिडिअखौ जागाय। आं एप्सखौ अपेन खालामबाय नोंथांमोन। बेनो एप्सआ आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोननो। एप्सनि लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै मा खालामना ला डाउनलड एबा इनस्टल खालामनानै ला। नोंथाङा जुदि इनस्टल खालामनाय लोगो लोगो 20 रुपिस मोनगोन आरो इमेलजों लगइन खालामोब्ला गावनि प्रफाइलखौ जुदि लगइन खालामोब्ला इमेलजों 30 रुपिस मोनगोन। टटेल बेसेबां मोनगोन 50 रुपिस मोनगोन नोंथाङा। आरो लोगोसे लोगोफोरखौ इनभाइट खालामबा रिफार खालामबा सासेयाव 20 रुपिसखौ मोनगोन। नोंथाङा बे गाहायाव नुदोंना हम मेजिक, बेनि उनाव टास्ट, बेनि उनाव मि नुदोंना बे जाबाय गावनि प्रफाइल। बेयो नोंथाङा बे प्रफाइलखौ इडिट खालामनानै इमेलखौ खालामना होनानै ला नोंथांमोन। दा गिबियावनो नोंथाङा टास्कखौ नुदोंना टास्कआव आंनियाव बेसेबां जाना दोङो 35.11 रुपिस बिसिनि जाना दोङो। 3510 बियो गाबोनो मा जाहैगोन मानियाव ट्रेन्सफार जागोन नोंथांमोन। आरो बेखौ नुदोंमा +20 डे 2 डे 3 डे 4 बेवहाय नोंथाङा नुदोंना बेफोरखौ नोंथाङा सानफ्रोमबो बे एप्सखौ अपेन खालामनानै मा खालामनांगोन चेक इन खालामनांगोन। माने बे माबायाव +20 बेवहाय थुनांगोन। थुबाथाय मा ओंखारदों गेट 70 कइन्स टुमर' गाबोन आं 70 कइन्स मोनगोन। 100 कइन्सआव 1 रुपिस जागोन नोंथांमोन। नोंथांमोना माने गाहायाव थांनानै नैबे टास्कनि गाहायाव थांनानै गासै डिटेल्सखौ फरायनानै नायनो हागोन बेसेयाव बेसे मोनो। नोंथाङा बेवहाय गासैखौबो फरायनानै नाय गासैखौबो बुजि मोनगोन। उनाव बेवहाय नुदोंना फिनिश इनभाइट बनास आं बेखौबो फिनिश खालामबाय इनभाइट खालामनानै। ब्राउज फर 5 मिनिट्स 5 रुपिसबो मोनखांबाय आङो बेखौ ब्राउज खालामनानै बेवहाय फिनिश खालामबाय बेखौबो 5 रुपिस मोनबाय। बारा टाइम नङा नोंथाङा बेखौ बेवहाय फिनिश बे ब्राउजनाव ओंखारगोन बे फिनिशनि जायगायाव जाय समाव नों फिनिश खालामाखै बेवहाय क्लिक खालामबा नोंथाङा क्लिक खालामनानै टाइम ओंखारगोन 5 मिनिट्स 1 मिनिट्स बिदि 5 मिनिट्स ओंखारगोन। 5 मिनिट्सआ जोबनाय लोगो लोगो मबाइलखौ गारना दोन नोंथाङा बेखौ माबा खालामनानै उनाव 5 रुपिस मोनगोन 5 मिनिट जोबनाय लोगो लोगो। बेनिफ्राय क्रिएट मेजिक भिडिअबो बानायनो हागोन। बेवहाय थुबाथाय मेजिक भिडिअनि गासै सार्टआनो फैगोन नोंथांमोन। बेखौ नोंथाङा मोनबा मेजिक भिडिअ बानायनांगोन गावनि फट'जों। जेबो नङा सिम्पोलसो नोंथांमोन गावनि फट'खौ लगायना होबानो जाबाय बेफोराव गोसो खुसि मथै। जेबो माने गोब्राब खामानि नङा बेयो। बेनि उनावहाय दोङो गोबांखौनो खालामदों नोंथांमोन फिनिश खालामदों। बेवहाय आं कइन्सफोरखौ मोनजोबदों। दा आं बेवहाय 20 रुपिस मोनना 35 रुपिस जाहैबाय। आं बेसेबां खामायखो 15 रुपिस खामायबाय आङो दसे समावनो। जास्ट 30 मिनिट्सआवनो आङो बेसेबां 15 रुपिस खामायबाय। गाबोनो 30 रुपिसआ बेवहाय नैबे रिडिम जागोन माने ट्रेन्सफार जालांगोन आरो बेवहाय मानियाव। ओमफ्राय दा मानिखौ जों बहा दिहुनगोन पेटिएमखौ नांथारगोन नोंथांमोन। पेटिएमआवसो नोंथाङा बेनिफ्राय रिडिम खालामनो हागोन मानिखौ ट्रेन्सफार खालामनो हागोन। इउर रिडिम रिकुवेस्ट विल बि हेन्डेल इन 2 weeks माने 15 डेसनि बा 14 डेसआवसो नोंथाङा मा खालामनो हागोन फैसाखौ पेटिएमआव ट्रेन्सफार खालामनो हागोन। 30,000 कइन्सआव 300 रुपिस जागोन माने 100आव 1 रुपिस जायो। बिदि नोंथाङा जेसेबां गावनि गोसो मथे इनकाम खालामनो हागोन बेवहाय खामानि मावनानै नोंथाङा भिडिअ नायनानै बा सायारि फरायनानै बिदि गोबां नोंथाङा इनकाम खालामनो हागोन। बेवहाय हुमाव नुगोन नोंथाङा बेफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना। फट' भिडिअफोरबो आपल'ड खालामनो हागोन नोंथाङा। दा बेखिनियानो नोंथांमोन माबाफोर बुजि मोनाखैबा सोंनो हागोन कमेन्ट बक्सआव आरो नांगौ जायोब्ला वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोननो हरगोन। थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड बाय बाय।